बाक्सानि सालबारियाव गावनि जिउखौनो खोमानानै लानायनि जाथाय। सालबारि महकुमानि गबर्धना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय पाटिपकरी गामिनि एचएस परीक्षायाव मोजां रिजाल्ट मोनैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लायो सासे फरायसुलिया। मिथिनो मोननाय बादिब्ला पाटिपकरी गामिनि दिलीप रयनि फिसाजो करबी रय होननानै मिथिनो मोननाय जादों। फरायसुलिया गावनि जिउखौ फासि लानानै जिउखौ खोमानानै लायो। जिउ खोमानानै लानाय हिनजावसाया BH फरायसालियाव फरायोमोन। जाथाय जानाय जायगासिम थांनानै गबर्धना पुलिस बिफाननिफ्राय नुजाथियो। गावनि जिउखौ फोजोबनानै लानायाव ओनसोलनि रायजोफ्रा सोमोनांदों आरो दुखु फोरमायदों। ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে এইটো ঘটনা কৰিব নালাগে, যেহেতু মানে নেক্সট বাৰ আৰু ভালদৰে দিব পাৰিলেহেঁতেন। তেওঁলোকৰ মানে এইটো কৰাতে সংসাৰত বহুত অশান্তি ঘটিছে। তো মা দেউতাকৰ সকলো পৰিয়ালৰ সকলো জনগোষ্ঠীৰ মতো আমাৰ গোষ্ঠীৰে সেইকাৰণে পৰীক্ষাটো বেয়া হৈছে। এইটো দিলীপ ৰায় ছোৱালী बाथौपुखुरी। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।